खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो बे आंनि मोनसे गोदान फेसबुक पेज आरो नोंथांमोना जुदि फेसबुक पेजखौ फल' खालामाखै आं गोदानैसो खुलिदों मैया हराव बिदिब्ला नोंथांमोना फेसबुक पेजावबो भिडिअखौ नुनो मोनगोन जेरैबायदि आं आपल'ड होबाय थायो आरो सम मोननायजों लोगोसे आं भिडिअखौ आपल'ड खालामो नोंथांमोना बे फेसबुक पेजावहाय नुनो मोनगोन बे आंनि फेसबुक पेज गोदान दासो फल'वार्स 3ल' फैदों जेन नोंथांमोना सापर्ट खालामो जेरै इउटुबावहाय नोंथांमोना नायबाय थायो आंखौ इउटुबाव भिडिअ नायो आरो इउटुबनि भिउसआबो मोजाङैनो फैयो जाहाथे नोंथांमोना फेसबुकआवबो नुनो मोनो आंनि भिडिअफोरखौ नोंथांमोननो आं फेसबुकआव आपडेट होनो थाखाय नोंथांमोना आंनि फेसबुकखौ फल' खालामना लानो हागोन थ' नोंथांमोननो आं लिंक होना होगोन आरो स्क्रिनशट खालामना होगोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना अनसायबानो जाबाय बे फेसबुकखौबो बिदिब्ला खुलुमबाय लोगोफोर थेंक इउ साबायखर नोंथांमोननि सापर्ट अननाय मोनबाय थानायनि नोंथांमोना बिदिनो अनसायलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय गोजोन्थों।